मानसिफ्रा थांनाङा होनबाबो बादा होबाबो अख्रायै थांनायनि दा बिदि जानांदों होनना बिमा बिफाया जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। रायजोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खावब्ला गुरब्ला मावजि बुन्दा बर'आ गला गला गरम थाजा निउस लाना फैलायबाय दै। बिदिबा लागनोसैलाय आङो गोब्रामलाबायनोसैलाय बखिलाबायनोसैलाय जाबाबो जायाबाबो जानायाथ' बारा जाखाया, अब्लाबो जोंनियाव जाखिनि निउस फैदों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव होखावलाबायना होनोसैलाय। आरो मोनसे खोथालै, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदोब्रा आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखावलाबायदो। नायलाबायनाल' थाथारनो नांला, होखावलाबायना होथारदो गासैखौबो। थुखावल' जोबना होदो बाला जिखावजोबलायनाय दे रायजोफोर, होनबासो आंबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थानो गोसो गुदुं गरम जाबाय थागोनब्रा। फैदो होनबालाय रादाबखौ होखावनोसैलाय। दाखालि थांनाय हग्राजुलि हालामनि खावब्लानि लोखि फुजायाव सासे सिलाइ दखान होग्रा सेंग्राया सिख्लाफोरजों दोखो मानजिजादों होनना मिथिनो मोनो। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला सेंग्राया सिख्लाफोर बेलुन लानायखौ AK-47 सिलाइजों गावफुरनो होनना गावहरनाया बोरैबा सासे सिख्लानि अरिजिनेल बेलुनावसो नांफ्लांनायनि थाखाय गावफ्लांनायनि थाखाय गोबां जमा थानाय सिख्लाफ्रा बोरैबा बेखौ आन्दाज मोनना थाल मोनसनना नुहुरसनना मिन्थिना सेंग्राखौ दोखो फुजासालियावनो लंपेन्ट खुना गोबां दामदों मानजिदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। दिखियाजुलिनि सोरगोफुरि होननाय जायगायाव दाखालि बावै सानै सिख्ला आरो माखासे सेंग्राफ्रा रायजोफोरजों दोखो दामजादों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। आरोबाव मिथिनो मोननाय बायदिब्ला साबा सेंग्राफोरजों लोगोसे सानै सिख्लाया पार्टि जानो थांफादोंमोन। बेहायनो बिसोर बोरैबा माबा माबि लुखुर लाखार खालामलायनो नागिरनायाव सोरगोफुरि खाथिनि गामिनि मानसिफ्रा बोरैबा आन्दाज मोनना थाल मोनसनना हमनानै दोखो मानजिदों होनना मिथिनो मोनो। आरो रायजोफ्रा सोंनायाव खिन्थानाय बायदिब्ला दाखालि लोखि फुजायाव बयलार दाउ मोननाय गेमखौ गेलेना मोनसोनायखाय बेखौनो पार्टि जाफैदोंमोन होनना खिन्थादोंनो। सासे बिमाया गावनि फिसाजोखौ दोखो बुदों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। जोंनिसिम मिथिफैनाय बायदिब्ला फिसाजोआ कलेज फरायनो होनना मासबादआव लजिं थाहैनाया गोसोनाय सेंग्राजोंसो बेरायना बहाबा साहा बागान ना दंफां बागान बेहाय लुखुर लाखार खालामलायनो नागिरनायाव माखासे मानसिफ्रा नुना सानैखौबो हमना दोखो बिमा बिफानि सिगाङावनो खिस्रायलायनाय दाखालि बुदों होनना मिथिनो मोनो। बेखायनो बिमाया लाजि मोनना रागा जोंना फिसाजोखौ न'आव लांना आरोबाव दोखो मानजिबावदों होनना जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। थांनाय लोखि फुजायाव सासे सेंग्राया रागा जोंदावखांना गावनि मबाइलखौनो बुख्रुबना थेर बेथेर खालामबाय होनना खौराङाव मिथिनो मोनो। आरो बिथाङा बेबायदि खालामनायनि जाहोनानो जाबाय गोसोनाय सिख्लाया फुजायाव थांनाङा होननायखौ अख्रायै थगायना थांखुमाना मबाइलखौ अफ खालामना लाना गुबुन सेंग्राजों लाइन मारिहैनायनि थाखाय रागा जोंनो बिदि खालामदों होनना जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। आरोबाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सेंग्राया गुबुन जायगायाव खामानि मावनो दंहैयोनो। बेखायनो सेंग्राया सिख्लाखौ खोथा मानिजानो लुगैनायाव मानिनि थाखाय गावनि मबाइलखौनो बुख्रुबदोंनो। हामालै सेंग्राफोर बिदि खालामनो दे, सिख्लाफ्रा बिदिनोलै सोरबा बेखायनो बारा टेनसन लानाङालै बालाखौ।
दाखालि बावै सासे बर' सिख्लाया बोसोरनैसो सिगां सासे बांगाल हौवाजों हाबा जाना दा गथ' सासे मोनखांना जोग्लि जोग्लि बुग्लि बुग्लि होखार हरफिनजाबाय होनना खौराङाव मिथिनो मोनदों। आरो मोजाङै मिथिनो मोननाय बायदिब्ला बे होखारजानाय हिन्जावा सिगां रं नाम्बार रायलाय न'खरनि मानसिफ्रा थांनाङा होनबाबो बादा होबाबो अख्रायै थांनायनि दा बिदि जानांदों होनना बिमा बिफाया जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। जाथ'लायबायलै रायजोफोर, दिनैनि निउसखौ एसेयावनो दोनथ'नांसिगोनलाय। नोंथांमोननि गेजेराव फाग्लानो जानला मोनला निउसखौ आवरायलाबायना होलायबाय आङो। नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहरला बायदो ना मा होनो रायजोफोर? बिदिबा दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नोसै। बारा जानला मोनला बखिजाबाय थानाय नङालै। सोरबा होसोलाबायबा मावजि बुन्दाया खारख'नो हानायसो नङा। बिदिबा दोनथ'नोसै रायजोफोर। थांबाय मावजि बुन्दा बर'आ।